दे नामा होदो जोंनाबो केलेन्डाराव सिन होनानै दोनबा जायो नामा 18 तारिखनिखौ केलेन्डाराव सिनायदों इसोर जावबावबाय नामाब्रा नालाय जावबावबाय नामा इसोर इनो दा समावलागै बस्ता 10 खान दुसान गोसो लाखा 20 खान बाबा सेसो जाया ओमफ्राय बायबाय थानोसै बे गांबा लाबोनायाव बानलायनो खिला जादों आरो 15 खान लाबोबा बे इसोर बानखो 10 खानानो थोगोनलै फैगोन बाराव सप्तायाव खनसे खामानियालाय दा नों मावना थाङोलै मुसाखायालाय बस्ताखानि बिबा आरो फैसा 5000 खांनो ओंखारदों खालामनोसै मेसेङाव होनांगोन 5000ल' सरखारखौ गोदान जाहोनानै सरखारा मावला नामा मावा ए मावालै मानि मावा जोंलाय मानि सरखार बेलाय थाबायबा जासिगौलै दाबो थाबायना गद जायाखै जोंनिया जागोन माथो ने पुरे 25 लाख जमा हायालै बे 5000 जुगल भर बुथिखांबा 5 लाख थाखा मोनसेयाव थाखा नायाखैनो 25 लाख थाखा मा जाबाय इसेबो हागोन ना जोंहा मोजांनो निजि मावनायाव निजि मावबाय मा हायालै बे बाला अन्थाइ बायनाङा हानाय लोगो लोगो खांनोसै 5000सो खांनो हाबाथ' मोजां खांगोन मानो होआलै बे हाबाथ' मोजां जरे खैबार खांखो थायाब्रा बियो थाया नायबाय बेखौ बार जानाय ओरै बुसाव माबालांबासो बेखौथ' बुसावनिथ' गोजौ नागिरदों आरो जिबायदि खुरनो हागोन दैया बिदिसो फैग्रोगोन